खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। सिमेन्साफुरियाव ब्रह्म धोरोम कमिटिनि सनाथि फोरबो फालिनो लाहार फाहार। पिकनिक पार्टिफोरनि थाखाय आसाम पुलिसा एसअपि जारि खालामदों। एबसुनि 56थि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय खुन्थिया गायसनबाय। 5 बोसोरावबो बोखावजायाखैसै लाबदांगुरिनि टुरिस्ट लजआ। हायुङारि मानास हाग्रामायाव जागायजेनबाय बोसोरारि मोसा साननाय हाबाफारि। गं 400 केमेरा बाहायदों हायुङारि हाग्रामानि मोसाखौ साननो। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। धेमाजि जिल्लानि सिमेन्साफुरि सनापुराव ब्रह्म धोरोम कमिटिनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो गोख्रों लाहार फाहार सोलिगासिनो दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम कमिटिनि सनाथि फोरबो फालिनायनि थाखाय सिमेन्साफुरिनि सनापुराव लाहार फाहार खालामगासिनो दङ। बेनि बागै बानजाय आफादा सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फैगौ 5, 6 आरो 7 जानुवारि खालि सानथामनि हाबाफारि लानानै सनापुराव ब्रह्म धोरोम कमिटिनि सनाथि फोरबो खुंगोन। मख'नो गोनांदि रायजोनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बाहागो लानो गोनां बे जथुम्मानि थाखाय मोनसे गेदेरथार साइनासालि थियारि खालामनाय जादों। बाहागो लानो गोनां थान्दैफोरनि थाखायबो सावनि बाहायनाय जादों। बेनि अनगायैबो हारिमुआरि हान्जाफोराबो थाद'नाय गैयै रिहार्सेल खालामगासिनो। ब्रह्म धोरोम कमिटिनि सनाथि फोरबो फालिथायखौ गाहामै गाहाम जाफुंसार खालामनो थाखाय ओनसोलनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रानो गावबागाव थाखोआव मदद खालामगासिनो दं होननानैबो बानजाय आफादा फोरमायदों। नोंथाङाबो बबेयावबा लावखार ओंखाम जाहैनाय एबा पिकनिक पार्टी खालामहैनायनि हाबाफारि लादों नामा? लादोंब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। बुधबारखालि देरगावआव मोनसे पिकनिक पार्टीनि बास गारिया गिख्रंथाव जाब्रबथाय जानायाव सा 12 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमानायनि अनगायैबो सा 30निबो बांसिन सुबुङा गोब्राब जोखोम जानाय जाथायनि उनाव लावखार ओंखाम जाग्रा हान्जाफोरखौ पुलिस बिफाना गोख्रों नोजोर होदों। बेजों लोगोसे आसाम पुलिसा लावखार ओंखाम जाग्रा हान्जाफोरनि थाखाय एसअपि जारि खालामदों एबा जर'खा बिथोन फोसावदों। आसाम पुलिसा जारि खालामनाय जर'खा एसअपिआ जादों लावखार ओंखाम जानो थांनाय गारियाव जाहाथे बिहिर जाया बेखौ रोखा खालामनांगोन। लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि साखाथि फाखाथि आयेन बेरेखा जौनि फालांगि मावनो हानाय नङा। लावखार ओंखाम जानो थांनाय गारिनि ड्राइभारा गारि सालायनायनि सिगां जौ मोनलोंनाय नङा। गारि सिङाव गोबारै मेथाइ एबा मिउजिक दामनो मोननाय नङा। सान ओंखारनायनि सिगां आरो सान हाबनायनि उनाव लावखार ओंखाम जाहैग्रा हान्जानि हान्थिनाया बन्द जानांगोन। जायगानि पुलिसनो लावखार ओंखाम जानो थांनाय आरो बबे जायगायाव थांगोन बेखौ रिपर्ट खालामनांगोन। बेनि अनगायैबो जायगानि पुलिसखौ नायबिजिरग्रा टीम दानो थाखायबो बिथोन होदों आरो गोनां जायोब्ला गामि बेंग्रा हान्जानिबो मदद लानो सुबुरुन होदों। बेनि अनगायैबो लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव सोरगिदिं लाइटनि राहा खालामना होनो बिथोन होदों। लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव थोजासे पार्किंनि खाबु। लावखार ओंखाम जाग्रा हान्जाखौ रोगानाय गारि ड्राइभारा कम्पालसारि जुथा गाननांगोन। बेनि अनगायैबो खुवा खुनाय समाव लावखार ओंखाम जानो थांनो ओंखारनाङा होननानैबो पुलिस बिफाना जारि खालामनाय एसअपिआव सुबुरुन होदों। दुलाराय बर' फरायसा आफाद सुंद'यै एबसुनि 56थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय गाहाय खुन्थिया गायसनबाय। मख'नो गोनांदि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि बोसोरसालिया जथुम्माखौ फैगौ 2, 3 आरो 4 फेब्रुवारि खालि सानथामनि हाबाफारिजों मेरापानि टेलिसालनि हिरिम्बा नगराव खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों आरो एबसुनि 56थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय गोख्रोङै हाबा मावगासिनो। बेखौ लानानै मेरापानि टेलिसाल ओनसोलाव रायजोफ्रा रंजाखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै एबसुनि बै जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ बर' हारिनि धोरोमारि आरो दोरोङारि नेमखान्थिनि गेजेरजों गायसननाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', मिरु एबसुनि सोद्रोमाफोर, BKWSनि मावफुं सोद्रोमा, बानजाय आफादनि दैदेनगिरिफोर, ओनसोलनि मेलेमजिबि आरो फरायसाफ्रा। बबेखानि एबसुनि 56थि बोसोरसालिया जथुम्मायाव गाहायै हारिनि जेंना, सोलोंथाइ, समाजारि आरो बर' हारिनि गुबुन गुबुन जेंनाफोरनि बागै सावरायनाय जागोन होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लागोन।
बेनि अनगायैबो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, आसाम सोरखारनि गोबांसा मन्त्रि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा, गोबांसा इएम, बिकेडब्लिउएसनि गाहाय मावफुं सोद्रोमा, गोबांसा इएम आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन होननानै मिथिनो हादों। बाक्सा जिल्लानि लाबदांगुरियाव कौटि कौटि रांजों लुनाय टुरिस्ट लजआ आथिखालाव गुदु हाग्रानि गेजेरावसो दङसै। फारफ्रोमथिंनिफ्रायबो हाग्रा दुफबजोबदों टुरिस्ट लजआ। 2018-2019 मायथाइयावनो बै समनि हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारनि दिनाव बेनि लुनाय खामानिखौ जागायजेनदोंमोनब्लाबो दिनैसिमहालागै बे लजआ आबुं महरै बेखेवनायनि जेबो राहा खालामाखैसै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा। बे लजआव दायो फारफ्रोमथिंनिफ्रायबो हाग्राजों बेंखन जानानै दङब्लाबो बिटिआर खुंथाया जेबो नोजोर गैया। हायुङारि मानास हाग्रामानि सेराव नांजाबफानानै थानाय 5थि राङारि आय'गनि बिटिसि रां बाख्रिनि सिङाव टुरिस्ट लजखौ लुनाय जादोंमोन। लुनाय खामानिया जोबदोंब्लाबो दिनैसिमबो बे टुरिस्ट लजखौ बिटिआर प्रशासना मानो बेखेवनो हायासै बेखौ लानानै रायजोनि गेजेराव फिनजाथाय सोमजिदों। मख'नो गोनांदि टुरिस्ट लजनि खामानियाव बेसेबां रांनि लुनायनि थाखाय फान्ड थि खालामनाय जादोंमोन बर्डआव मख'नाय जायाखै। गुदु हाग्राजों बेंखन जानानै थानाय टुरिस्ट लजखौ थाबैनो बेखेवनानै होनो खावलायदों समाजनि सांग्रां रायजोआ। मोसानि थाखाय मुंदांखा वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामाया मोसानि उदां गिदिंथिंनाय नुथाय नायनो थाखाय हायुङारि हाग्रामासिम फैगासिनो हादरारि गुबुन हादरारि दावबायारिफ्रा। बेनिखायनो हायुङारि हाग्रामायाव बोसोरफ्रोमबो मोसानि अनजिमाखौ साननाय जायो। केमेरा ट्रेपिंनि हेफाजाबजों हायुङारि मानास हाग्रामानि सामलायगिरिया जागायजेननाय मोसानि अनजिमा साननाय हाबाफारि। देग्लायबो फ्राय 40 साननि 2023 मायथाइनि डिसेम्बर दाननि 24 अक्ट'निफ्राय 2024 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गिबि सप्तासिम मोसासारनाय हाबाफारिखौ जागायजेनदों। हायुङारि हाग्रामानि मोनथाम रेन्ज बासबारि, गुनापारा आरो पानबारिनि गुबुन गुबुन जायगायाव गासै गं 400 ट्रेप केमेरा बाहायदों हायुङारि हाग्रामानि सामलायगिरिया। केमेरा ट्रेपिंनि हेफाजाबजों हायुङारि हाग्रामानि मोसानि अनजिमा सानगोन। थांनाय बोसोराव ट्रेप केमेरानि हेफाजाबजों मानासाव मा 57निबो बांसिन मोसानि अनजिमा साननानै मोनदोंमोन हायुङारि हाग्रामानि सामलायगिरिया। देग्लाय बोसोरावबो मोसानि अनजिमाया थोजासे बांगोन होननानै आसा खालामदों हायुङारि हाग्रामानि सामलायगिरिया। मानासनि बासबारि रेन्जजों रुजुनायाव पानबारि आरो गुनापारा रेन्जआव गाहामैनो नुनो मोननाय जादों मोसा थानायखौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।